आंनि मुङा मुस्रि बिरफुं सरगयारि आंहा आइ कार्ड गोमारदो ओमफ्राय आधार कार्ड जिखिजाया डकुमेन्ट्सआनो गोमाजोबदो हिनजावनिबो आरो आंनिबो कक्लाबारनिफ्राय फैबाय थादोंमोन कक्लाबारि किसक नोगोरनिफ्राय डाइरेक्ट न'सिम थांदोंमोन उजा लामाजों बेयाव डकुमेन्ट्सआ बहुद दङ आङो गोसोआव गैया आरो माबा आधार कार्ड गारि लाइसेन्स फैसा दंमोन ओमफ्राय आरो मानिबा दं आरो कम्पानिनि माबा कार्ड दङ आङो राजस्थानाव खामानि मावो आङो थारमाने फैसाखौ नांला डकुमेन्ट्स खिनिखौ हरबाबो जागोन आंनो बेखिनिया फन नाम्बारखौ बुंनाय फन नाम्बारा आंनिया जाबाय 7099133317 आंनि मुङा मुस्रि बिरफुं सरगयारि आंहा आइ कार्ड गोमारदो ओमफ्राय आधार कार्ड जिखिजाया डकुमेन्ट्सआनो गोमाजोबदो हिनजावनिबो आरो आंनिबो कक्लाबारनिफ्राय फैबाय थादोंमोन कक्लाबारि किसक नोगोरनिफ्राय डाइरेक्ट न'सिम थांदोंमोन उजा लामाजों बेयाव डकुमेन्ट्सआ बहुद दङ आङो गोसोआव गैया आरो माबा आधार कार्ड गारि लाइसेन्स फैसा दंमोन ओमफ्राय आरो मानिबा दं आरो कम्पानिनि माबा कार्ड दङ आङो राजस्थानाव खामानि मावो आङो थारमाने फैसाखौ नांला डकुमेन्ट्स खिनिखौ हरबाबो जागोन आंनो बेखिनिया फन नाम्बारखौ बुंनाय फन नाम्बारा आंनिया जाबाय 7099133317 आंनि मुङा मुस्रि बिरफुं सरगयारि आंहा आइ कार्ड गोमारदो ओमफ्राय आधार कार्ड जिखिजाया डकुमेन्ट्सआनो गोमाजोबदो हिनजावनिबो आरो आंनिबो कक्लाबारनिफ्राय फैबाय थादोंमोन कक्लाबारि किसक नोगोरनिफ्राय डाइरेक्ट न'सिम थांदोंमोन उजा लामाजों बेयाव डकुमेन्ट्सआ बहुद दङ आङो गोसोआव गैया आरो माबा आधार कार्ड गारि लाइसेन्स फैसा दंमोन ओमफ्राय आरो मानिबा दं आरो कम्पानिनि माबा कार्ड दङ आङो राजस्थानाव खामानि मावो आङो थारमाने फैसाखौ नांला डकुमेन्ट्स खिनिखौ हरबाबो जागोन आंनो बेखिनिया फन नाम्बारखौ बुंनाय फन नाम्बारा आंनिया जाबाय 7099133317 गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन